गिबियावनो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बर' खौरां बिजों नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम नैबे समाव गाहाम हामलायथि जासिग्रोबाय। मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि बिथोन बायदियै थांनाय माखासे अक्ट'नि सिगां चिरां जिल्ला हिसाबै जानो गोनां मिरुनि जिथुनाखि थामथि बोसोरसालिया जथुमा थामहिनबा थार्ड एनुवेल कनफारेन्स बेखौ चिरां जिल्लायाव खुंफुंनो थि खालामनाय जादोंमोन। थिग फैयै फैयै गाबोन थामहिनबा सेप्तेम्बर दाननि 8 अक्ट'खालि नैबे हाबाफारिया मोनसे गाजा गोमजानि गेजेरजों जागोन आरो बे हाबाफारिया थारैनो 90% रेडि जानानै दङ। थारैनो नैबे हाबाफारिया फुंनि 8:30 रिंगानिफ्राय फारियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बेनि उनाव थान्दै मेल आरो बेनि उनाव हाबाफारिनिनो गुबै हाबाफारि जे गेवलां मेल, नैबे हाबाफारिया जागोन। नैबे गेवलां मेलनिनो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि मानिजाथाव CEM मुस्रि प्रमद बर' सारा। बेजों लोगोसे एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंजों बाहागो लागोन कनसाल्ट एडिटर NKTV नि सिनियर जार्नालिस्ट सार प्रणय बरदलै बिथाङा आरो बेजोंनो लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार दिपेन बर' आरो बेजों लोगोसे बाहागो लागोन जोंनि नैबे बिटिआरनिनो मानिजाथाव EM Ranjit सार आरो बेजों लोगोसे बाहागो लागोन बिटिसिनिनो बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि सार आरो ओनसोलनिनो गोबां फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनिनो गोबां MLA बिथांमोनहा आरो नैबे जोंनि जे हाबाफारि बियो मोनसे मेहेर गोनां बेबायदि खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारिया ग्रोम ग्रोमैनो जागोन। दाब दाब जायगायाव थानाय आसामनि जे बर' खौरांगिरिफोराबो नैबे हाबाफारियाव ग्रोम ग्रोमैनो बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलनि जे फोरोंगिरिफोर, बे ओनसोलनि रायजो राजा सानसुमै बिथांमोनहाबो नैबे हाबाफारियाव ग्रोम ग्रोम मोनसे बाहागो लानायनि गेजेरजों जे नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि थामथि जे बोसोरसालिया जथुमा नैबे गाहामै गाहाम खुंफुंजागोन आरो नैबे हाबाफारिया बे ओनसोलनि रायजो राजा आरो सानसुमै बा फोरोंगिरि बिथांमोनखौ नैबे हाबाफारियाव जे आङो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो खावलायनो सानोदि नैबे हाबाफारियाव जे नोंथांमोनहाबो बाहागो लानायनि गोनांथि दङ। मानो होनब्ला नैबे जोंनि जे डिजिटेल बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सियेसना जे नैबे बर' हारिनि थाखाय जे मा मावगासिनो दं नैबेनि सोमोन्दै नोंथांमोना नैबे हाबाफारियाव जोंजों लोगोसे बाहागो लायोब्ला गोबांथार बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन। थारैनो बेनिखायनो बाहागो लानांगौनि गोनांथि दं होननानै आं सानो। बेनिखायनो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो सानसुमै बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय, नोंथांमोनाबो नैबे हाबाफारियाव जोंजों लोगोसे हेफाजाब होनानै जे हाबाफारिखौ ग्रोम ग्रोमैनो जाफुंसार होफैयो खावलायनाय थाबाय। हाबाफारिखौ जोङो नैबे चिरां जिल्लानिनो जे बेंतल कलेजाव नैबे हाबाफारिखौ ग्रोम ग्रोमैनो खुंफुंगोन। जोङो आरसिनि जानानै जोंनि बे हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दं जोङो खर' गंग्लायै गुरैयै जों खावलायदों जाहाथे बे प्रग्रामाव बयबो लैहोर लैहोर नुजाफैनानै मोनसे कालारफुल खालामो बेखौनो खावलायबाय। बेजों लोगोसे जोंनिनो खाथि खालानि। बे प्रग्रामाव नुजाफैनो थाखाय जोङो हांख्रायदों स्पेसियेलि जोंनि कमिटिनिफ्राय जेरै बेंटल कलेजनि स्टुडेन्टसफोर आरो लोगोसे बेंटल हायार सेकेन्डारिनि स्टुडेन्टसफोर, बिसोरखौ जोङो हांख्रायदों। बेयाव फैनानै माखासे जार्नालिस्टफोरनि थाखाय बा जार्नालिस्टआ मा बेखौ बिथांमोना सोलोंनो हागोन, गोबां मोनदेरनो हागोन। आलासि हिसाबै सोर सोरखौ गुबैयै हांख्रायदों नोंथांमोना? आलासि हिसाबै जोङो गुबैयै गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों मानिनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बेजों लोगोसे गोबांथार आलासिफोर दं। फुंनिफ्राय लानानै मा मा हाबाफारिफोर लानाय जादों? फुंनिफ्राय लानानै ओरै फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै ओरै थान्देल माबा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय थाबाय, थान्दै मेल थाबाय, बेनिफ्राय मा होनो गेवलां मेल थाबाय।